Kulumbai ang raja-raja nontonमोनखो raja-raja nontonमोननि अननायजों आं दिनै हिनजाव आरो फिसाखौ लाबोनो हाबाय रायजोफोरनि रायजोफोरखौ हाबायखौ बावनाय थाबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर आङो दायोहाय नोंथांमोना जिथुनाखि इन्ट्र' भिडिअ नुदों नङा होमब्ला आङो जाय बिथांमोनहा जिथुनाखि बिथांमोननो जाय सिजारिंनि थाखाय भिडिअ नायनानै गोबां मानसिया डनेसन खालामदों नङा होमबा दा डनेसन खालामनायावहाय साफानि आङो नाम लानानै नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जाय बिथांमोना थाइसेब्लाबो हरदों थाइनैब्लाबो हरदों नङा होमब्ला आरो बेजों लोगोसे आं गिबियाव निमाहा बियो जाय ब्रादारमोननिखौ बा मोनाखै बिथांमोनखौ आङो निमाहा बियो बिथांमोननियावहाय जिथुनाखि माने आंनाव बिसिबां स्क्रिनशट फैदों आङो गासिखौबोहाय लाजोबगोन आरोना ओमफ्रायहाय जाय बिथांमोननिया थालांगोन बिथांमोनहा अननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय मानो होनब्ला आंनाव फैजोबाखै आरोखि स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नङाब्ला बुजिनाय नङा आरो नोंथांमोना स्किप खालामना नायोब्ला मोनथिजोबनाय नङा आरो लोगोफोर भिडिअखौ जागायिनि सिगां नोंथांमोना नैबे कमेन्टखौ नायग्रोलाय बेफोरबायदि कमेन्टखौ मा होननांगौ नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाफिनबानो जाबाय बेफोरबायदि कमेन्टखौ आरोखि बे भिडिअ जेनेबा बिथाङा मा नुखो बा मा सानखो बिथांमोनहा नोंथांमोना कमेन्ट बुंनो खालामना होदो आं बिथांमोनजों माने सैमाजों सैमा जाफानो हाया बा मोसौजों मोसौ जाफानो हाया अमाजों अमा जाफानो हाया आरोखि दा थिग बेफोरबायदिनो आङो नोंथांमोननो जास्ट खोन्थानानैल' होबाय नैबेखौहाय आङो बिथांमोनजों बा जेबो रिप्लाइ खालामलायफिननोबा जेबो बुंलायनो गोसो गैया आरोखि स' लोगोफोर जोंहा मेन टपिकआवहाय फैनोसै थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो जाय बिथांमोना हरदों बिथांमोनखौ दै गिबियावहाय आङो मानिफ्राय 5 तारिखनिफ्राय लानोसै ना गिबियाव जाय बिथांमोननिया थालांगोन बा थालांदों अननानै आंखौ निमाहा खालाम आं बिथांमोननि जानानै आं नोंथांमोननाव निमाहा बियो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो आं नोंथांमोननाव जाय बिथांमोननिया थालांगोन निमाहा बिनाय थाबाय आरोखि स' अब्ला आङो गिबियावहाय बुंनोसै नोंथांमोना आङो स्क्रिनशटखौहाय होजोबनो जा हायो आं बेखौ होगोन ओमफ्रायहाय गासिबनिखौबो बिराद गोलाव माने बिराद बुरजा आरोना बेखायनो हाजोबनाय नङादां आरो भिडिअआ बिराद गोलाव जालांनोबो हागौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायजोबो आरोखि गिबियावहाय दङ सुसिला नार्जारी 50 ताका आरो नैथियाव दङ जाबाय पान्दब बसुमतारी 200 रां ओमफ्राय माया सेट्रि 500 रां ओमफ्रायहाय प्रेमान बसुमतारी बियो बिथाङा 100 रां आरो शिबा बरा 490 ओमफ्रायहाय दं बेवहाय अपसारा दैमारी 2000 आरो बिथाङा खननै हरदों खोमा 4000 जादोंदां बिथांना अपसारा दैमारी बिथांना प्लास 2000 खननै ओमफ्राय अशक कुमार दास 150 ताका बेजों लोगोसे रहन कुमार थाइसे अपसारा दैमारी बिथाङा थाइसे माने बयबो सोरबा थाइसे हरग्रोदों ओमफ्राय उनावहाय नै सोरनाबा डाबल जाजोबदों आरो फार्स्टआव जाय बिथांमोना थाइसे बेफोरबायदि ट्राइ हरग्रोनायसो दे बेफोरो थाइसेल' हरथारदों बे नङा बिथांना अपसारा दैमारिना 2000 खननै दंखायो आरो दंबावो अपसारा दैमारी थाइसे आरोखि ओमफ्राय मानालिसा स्ट'र 410 ताका ओमफ्राय रहित मोसाहारी 500 अशक कुमार दास बिथाङाबो फार्स्टआवहाय हरनाय दंमोनहाय 150 ताका दंमोन ओमफ्राय आरो नैथियाव 1000 हरदों आरोखि अशक कुमार दास होननाय बिथाङा ओमफ्राय माबायावहाय जयति सार्भिस स्टोन 400 ओमफ्राय सानफुं बसुमतारी 500 अशक कुमार दास बे नै एकदम माने गोबां हरदों दे बियो बिथांनियाव जाहैबाय 1470 ताका अशक कुमार दास आरो माने 1000 बाव ओमफ्राय बालाराम बैसुआ 10 ताका बालाराम बैसुआ 50 ताका उत्तम बेनो डाबल आरोना माने सोरबा 50 ताका हरदों सोरबा 10 ताका हरदों बेफोरबायदिनो माने हरदों आरोखि उत्तम दार 60 ताका ओमफ्राय
दानेराम बसुमतारी थाइसे प्रिजु बसुमतारी 200 ओमफ्रायहाय गोबां मानसिना केन्सेल जादों बालाराम बैसोआ बियो आरोबाव 30 बाव बालाराम बैसोआ 30 केन्सेल जादों गौतम बट 30 लुइस बसुमतारी थाइबा ओमफ्रायहाय सोमदोन मुसाहारि 100 नाथानेल बसुमतारी स बलेन बासु 500 ओमफ्रायहाय मिस्टार जिमिसन बसुमतारी 100 थाखा लीना ब्रह्मा 100 थाखा मिलाना बसुमतारी 20 थाखा ओमफ्रायहाय बिपुल बर' 50 थाखा उमेश बसुमतारी 90 थाखा उमेश बसुमतारी 10 थाखा बे 90 थाखा 10 थाखा हरदों सम्पा बसुमतारी 100 आरो देवेन कडाली 700 थाखा प्रन्जित दैमारी 200 थाखा जयति सार्भिस स्टन 400 बियो सिगाङावबो जाखाबायमोन नामा आरो दाबो बाव माने डाबल हरदों दे मानसिफ्रा खनसेनो सोरबा बायदिया हरजोबनो हायाखै खनसेनो सोरबा बायदिया माने 10 थाखाबाबो हरग्रोदों सोरबा बायदिया थाइसे ट्राइ खालामग्रोदों बेफोरबायदि आरो ओमफ्राय लनेन नार्जारी 50 थाखा सन्जय नार्जारी 200 थाइसे चन्दन बर' 100 बाबु बैया 50 थाखा मिनि राम बर' 200 थाखा दीपक बसुमतारी 1000 लुसिया नार्जारी 500 थाखा ओमफ्राय कमल बर' 50 थाखा कमल बर' 50 थाखा एक्सपायार जादों खनसे ओमफ्राय सुरेश बर' 100 थाखा नुकसान नार्जारी 100 थाखा सन्जिता बसुमतारी 10 थाखा मणि मुसाहारि थाइबा ओमफ्राय बिपुल नार्जारी 50 थाखा बोसोन बर' 50 थाखा दीपक बसुमतारी थाइब्रै इउटुब बाबा 20 थाखा राहुल ब्रह्म 100 ओमफ्राय सन्जु प्रदिशन 100 थाखा आनन्द हाजवारी 50 थाखा सन्जय नार्जारी 299 ओमफ्राय कृष्णा स्वr² 10 थाखा सन्जीब दैमारी 100 तुलसी बर' 10 थाखा सांग्राम ब्रह्म 100 थाखा तुलसी बर' थाइबा माने डाबल हरनाय दङ गोबाङानो देरहासा बाग्लारी 100 साहेन ब्रह्मा 100 आर रामसियारी 40 थाखा रिता बसुमतारी 200 सुजान नार्जारी 50 थाखा कृष्णा सेट्री 20 थाखा कृष्णा सेट्टी बिना माबा खनसेया फेल जादों आरो कृष्णा सेट्री 200 थाखा जुलि बर' 100 बुलाराम बर' 200 सन्जय नार्जारी 100 23 थाखा नार्जारी सान्तु 20 थाखा गोबां मानसि हरदों गोबाङा खननै हरदों मोनथायसा नार्जारी 10 थाखा सांगारिका नार्जारी 200 सांगारिका नार्जारी थाइसे बिथाङा फार्स्टआव ट्राइ खालामदोंमोन जानांगौ उनाव 200 हरबावदों ओमफ्राय कृष्णा बर'फा दात 100 रन्जित दैमारी 7 थाखा धनजय बसुमतारी 50 थाखा राजेश बसुमतारी 10 थाखा दिदोम बरगयारी 100 थाखा जिसकिया बसुमतारी 100 मान्दाब बसुमतारी 50 बाबुल दैमारी 200 गोमोथाव 100 राहुल ब्रह्म 100 मुसाहारि दैमालु 11 थाखा नोजोर बसुमतारी 300 खोमथा बसुमतारी 30 थाखा जिरि बासु 150 आशा दैमारी 10 थाखा गियानी नार्जारी 100 थाखा दैमालु मुसाहारि 200 थाखा मेवल वारी 30 थाखा ओमफ्राय दानसोरां गयारी 50 थाखा रिंसार दैमारी 50 थाखा अनिल बासु 20 थाखा बलेन रामसियारी 100 सनाम बसुमतारी 100 रानी नार्जारी 1000 जिसमिली बरगयारी 30 थाखा गोमबोर बर' 20 थाखा
जास्टिन बी जास्टिन 20 टाका फातमा बाहादुर सेत्री 35 टाका किशोर सिस्टा 158 खाम्फा बसुमतारी 100 प्रबार कार्टन 100 टाका जितेन दैमारी 10 टाका सुबिन मुसाहारि 100 जितेन दैमारी 10 टाका एक्सपायार जादों माने हाबफैयाखै थांफिनदों ओमफ्राय उनाव सोदों आरोना मानजु ब्रह्मा 20 टाका एक्ट्रा 260 टाका गोबां मानसिनि हरदों दा भिडिअआ गोबां गोलाव जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम अननानै नायबानो जाबाय स्किप खालामालासिनो अमार दैमारी 100 इरागदाव ब्रह्मा 50 उमेश बसुमतारी थाइबा दारमान बर' 100 निरन्जय नार्जारी थाइबा गाजेन्द्रा बर' 10 टाका सन्जय ब्रह्मा थाइबा सुदेम बसुमतारी 20 टाका खानिका नार्जारी 200 मिनि ब्रह्मा 30 टाका बुहुम बसुमतारी 100 जतिन खाख्लारी 50 टाका मिस्टार मार्टिन 100 टाका ओमफ्राय गोबां मानसिफोरना फेल जादों ओमफ्राय बिथांमोना माने लिमिट क्रस जाखादोंमोन नालाय रातिन बसुमतारी थाइबा अनसुमा बर' 100 प्रेमसिं नार्जारी थाइसे रिनान नार्जारी 100 दानसोरां ब्रह्म 50 टाका मोसाहारि दैमालु 11 टाका जाय बिथांमोननिया फेल जालांदों आं बिथांमोननिखौ लाथ'ला नामा मानो होनबा बिराद गोलाव जागोन गाम्बारु नार्जारी 10 टाका कुकिं गेमिं 500 राबिन बर' 200 थानेश्वर बर' थाइसे खामलेश्वर बर' 100 ओमफ्राय क्रिस्ट'फार बसुमतारी 10 टाका दानसोरां बर' 100 जसेफ दैमारी 500 दैमालु बसुमतारी 20 टाका बिष्णु मुसाहारि 150 रहन कुमार थाइसे रैसुमै ब्रह्म 20 टाका गंगा ब्रह्मा हालिला 51 ओमफ्रायहाय मिस्टार जयन्ता सेत्री 1500 रिंकु नार्जारी 100 फातमा सेत्री 50 मिस्टार जयन्ता सेत्री 208 टाका मिस्टार फारिस साइकिया 80 टाका ओमफ्राय अमित ब्रह्म 100 जेनिका बर' 100 दिपाली दैमारी 100 राजेश बसुमतारी 30 टाका दहायो दिपाली दैमारिना केन्सेल जादोंमोन नालाय माने फेल जादों बिथांमोना ट्राइसो नायखादोंमोन जानांगौ पान्डित इस्लारी 20 टाका सोमदोन मुसाहारि 50 फुलमति बर' 100 बिक्की बर' 10 टाका मिजिं नार्जारी 50 टाका आन्द्रेस नार्जारी 10 टाका कृष्णा बसुमतारी 151 मनजित रामसियारी 100 थापिस नाथ 250 टाका मैथा 10 टाका रिंकु ब्रह्मा 200 महेश बसुमतारी 50 जोंसार ब्रह्मा 50 ओमफ्राय प्रगबिक 500 टाका ओमफ्राय बिथाङा गोबां हरदोंमोन केन्सेल माने फेल जानायखौ नुबाय थादों आरोना देरहासार ब्रह्मा 200 टाका सिम्बु दास 100 ओमफ्रायहाय प्रगबिक 50 दिम्बेश्वरी दैमारी 650 प्रदीप कानु 120 सोमदोन बसुमतारी 50 टाका इस्राएल दैमारी 100 थाइसे नारेनजान बसुमतारी 50 रुस्तम लाहारी 50 मुकसिदुल इस्लाम माने गुबुन जाथियाबो हरदों दै 50 टाका बेनो माने मुकसिदुल इस्लाम फार्स्टआव 500 ओमफ्राय रुद्र सेत्री 30 टाका रुद्र सेत्री 120 डाबल हरजोबखादों बिथांमोना अशोक कुमारी 500 ओमफ्रायहाय अशोक कुमारी 450 अशोक कुमारी 500 गोबां हरदों फारुक बिक 500 ओमफ्राय बेनो आरो 500 आरोखि ओमफ्रायहाय
कृष्णा सरकार 280 ओमफ्राय गुगल पे थाइनै सोरबा सोरबा गोबां बेलेग बेलेग नाम लानाय सुमित गांगुवारि 50 सुमित गांगुवारि 220 टाका ओमफ्रायहाय पान्टा स्टोर प्रणिता स्टोर 5000 नवजित दैमारि 200 मिस्टार जयन्ता सेट्रि 5000 गोबां मानसिफोरा हरदों अनसायदों नङा होमबा दिनैहाय दिपुल रामसियारि 50 टाका थानेश्वर बर' थाइसे गोबां मानसिना केन्सेल जादों गोबां मानसिया हरदों दिनै भिडिअआ गोबां गोलाव जाबाय नङा होमब्ला स' लोगोफोर आङो बिथांमोननि जानानै गोबां आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समाव सोरनिबा खैफोदाव बा सोरनिबा माबा मोनसे जानायाव जों बयबो बेफोरबायदि मदद होलायोब्ला जों निस्सय सानसे बेलासि जोंनि गेजेरावहाय माने अनलायनाया गोमालांनाय नङा आरोना लोगोफोर बेबायदिनो जों बयबो मदद होलायनांगौ नङा होमबा दायो आङो बिनि गेजेरावहाय जाय बिथांमोननि नामखौहाय लानो हायाखिसै बा जाय बिथांमोनखौहाय आङो दिनै बुंनो हायाखिसै नोंथांमोना अननानै गाज्रि दामोन मानो होनबा आंनाव गासिबो लिस्टआ फैजोबाखै बा फैजोब्बायबो जानांगौ ना नङा होमबा जाय बिथांमोना हरदोंमोन ओमफ्राय आङो बिथांमोननि नामखौ लानो हायैयाव नोंथांमोना दुखु दामोन आरोना स' लोगोफोर आङो बे भिडिअखौहाय बेयावनो फोजोबनो सानबाय भिडिअआ गोगोम गोलाव जाखाबाय दिनैहाय नोंथांमोन नङामोनब्ला नोंथांमोना हेफाजाब होआमोनब्ला बिथांमोननिया दिनै सापर्ट मोनामोनब्ला दिनै हस्पिटालनिफ्राय लाबोनो हानाय नङामोन ना नङा होमबा बिथांमोना गोबां खैफोदाव दंमोन खर' गरम जाजोब्बाय बा सानब्लाबो सानस'नो हाया होनलानो नोंथांमोना गोबां भिडिअ नुखाबाय आरो नोंथांमोना जाय बिथांमोना गोदान बे भिडिअखौ फार्स्ट टाइम नायदों नोंथांमोना अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होदो बेल आइकनखौ अल खालामना लादो आरो नोंथांमोना जायफोर बे गोदान नायसनदों बे भिडिअखौहाय बेवहाय दायो नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नाय भिडिअखौ गासैखौबो फारसेनिफ्राय नुजोबगोन डिसक्रिपसनाव दंजोबो स' लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो बयबो जेन मिन्थिफिननाय बायदि जाय बिथांमोना फैसा हरदों आरो जों बयबो बिदिनो सापर्ट होलायनांगौ टटेल एमाउन्टआ नोंथांमोना हरनाया बेसेबां जादों नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ सिगांनि भिडिअफ्राव आरो आं बे भिडिअ जोबनायाव खोन्थानो सानबाय टटेल एमाउन्टआ जाहैबाय 25,000 जादों दे 25+ K आरोना थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय